guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बयखौ बरायहरनाय थाबाय। दायो जोङो दोनलांगासिनो आब'खौ माने हौवा गोदान लागोनि गारियावहाय थिखोबाय आरोना आब'खौ। मोननाय लोगो लोगो बिराद स्पिडआव थांबाय बिसोर माने जोंनि सिगां आरो जों दायो उनावसो लास्टआवसो थांगासिनो। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। आं लानो हायासै माने स्क्राप माने। ओमफ्राय आङो भिडिअखौ माने बिराद गोलाव जागोन नालाय ओंखायनो ससेल' लाबाय। ओमफ्राय फैयै नै दायो जोङो मोनफैबाय आरो आं लाबाय थायासै माने बिराद गोलाव जागोन ना भिडिअआ, बेनिखायनो डाइरेक्ट मोनफैनायखौ लाफैबाय आङो। आरो हरबो जाबायमोन नालाय दसे उन्दुलांबाय आङो। नायलांबाय दे
दायो जों नै दसे जिरायसिगोन आरोना हिन्जाव गोदानखौ न' सिङाव लांबाय एसे देलायहोनानै जैग'मन्डपआवहाय बेयाव लाबोसिगोन आरो बेनो जाहैबाय जैग'मन्डप ओमफ्राय नै लांबाय हिन्जाव गोदानखौ बिराद मोजां साजायदों जैग'मन्डपखौबो नै नायदो गासिबो फ्लावार गोजा बिबार नों बिबार जोंहा एसे फट'सो साफायफ्लांबाय भिडिअ लानाया मोनफैबाय नै आदाखौ सिबिबाय थादों बैयावसो नोंसिना महिला पार्टिफ्रा आब' बिदिनो थांबादो फैसामोनदो नैबेनो जाहैबाय गाबोन जे रिसेपसन जागोन गुमैमोननाव ओमफ्राय बेवहाय हौवा गोदान हिन्जाव गोदान जिरायगोन आरोना बेवहाय डेक'रेटआ नायदो डेक'रेसना ओरैबायदि मोजांखा ओमफ्राय बेबायदिनो साहा लोंग्राफोर जागोन खोमा आरोना बेफोरबायदि दायो आब' आरो गुमैखौ लाबोबाय जैग' होनो नैबेवहाय अरबो जरायबाय आरोना फरायदा ओमफ्राय दसे उनावहाय जासिगोन आरो दा हाबाखौ दानसिगोन आरो एसे बुजायग्रोबाय मानो होनोबा डाइरेक्ट' होबा जाया नालाय हाबाखौ एसेथ' बोसोनबो होखानांगोन नालाय स' नायदो नोंथांमोना थोनगोन आरो दा फट'फोरा बिराद माबा जादों भिडिअस लादों दायोथ' आयंआ आखाइखौ हमना होखांबाय ओमफ्राय दायो बिबार माला सासिगोन आरोना ओमफ्राय बिदिनो सिन्दुर बायदिसिना मंगल सित्र गानहोजोबनानै बिदाय होसिगोन आरो आंखौ दसे उनावहाय दायो नायलांबाय थादों नोंथांमोना गुमैया दायो मंगल सित्र गानहोबाय आब'नो आब' आरो गुमैया मोजाङैनो जाहाथे आलो गोजोन संसार जालांनो हागोन आं बेखौ आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय आर'ज गाबहरनाय थाबाय सानैजों अनलायनानै जादो आरोना आंनि भिडिअखौ नायदोंबा गुमै आरो आब'
दायो जोङो आब' आरो गुमैखौ बिदाय होसिगोन आब'मोननि गामिनि जाय जेनाखि फैदों बिसोरखौ एसे बोसोन होलांसिगोन आरोना बुजायनानै गालांसिगोन आरो बेनि उनावहाय जों थांसिगोन बिदाय होसिगोन आरो दायो जोङो अखा बिराद लोगो मोनबाय आरोना बिदाय होनानै फैबाय जोङो आं लाबाय थायासै भिडिअखौ बिदाय होनायखौ एसे बिदिनो गाबलायलायनायबो जाबाय नालाय लामायाव बिराद अखा लोगो मोनबोबाय जोङो फैगासिनो आं दसे उन्दुदोंसोमोन फात्तायानो मोनासैमोन लामायाव बिराद अखा हाबाय ओमफ्राय आदाया खिन्थाबाय आरो अखा हादों बिरादनो बिदिनो ससे भिडिअ लाबाय आरो आं सिखारनानै थांगासिनो आं दायो ओमफ्राय नै फैयै फैयै जों दायो मोनफैबाय गहपुर मोनफैबाय आरोना दासिमबो न' मोनहैबावाखै मेगना बुथिजोब्बाय नै उन्दुनानै बिराद उन्दुनो ओंखारदों दाबो न'आव थांनानै आराम उन्दुहैसै सासेयाथ' दाबो सिखारबावाखै जोंना आं दसे भिडिअ लाबाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबनायसिम नायनायनि थाखाय बाय बाय लाभ इउ अल